खोनादों सोरबा सोरबा माने फैनो मोनैनि बोराबलायदों 200 फैदों सोरबा 300 सोरबा 500 बिदि फैदों दा बेसेबां जायो लिड কৰি লৈ যাব আৰু তাৰ লগত আছে দীপজ্যোতি চহৰীয়া আমাৰ তলৰে আছে হিও ইয়াৰ লগতে ফলাইছে সেক্ৰেটাৰী হিচাপে দায়িত্ব দে হ'ব থ্যাংক ইউ দে ৰৌঠা ওদালগুৰিৰ এইটো বাক্সা যাইবা বেনা দে হ'ব থ্যাংক ইউ তো এতিয়া জাস্ট আলোচনাটো যাতে কৰিবলৈ সুবিধা পায় বা সুযোগ পায় তাৰ কাৰণে মই আমাৰ বিপিএফ দল যেহেতু ফাইনেন্সিয়েলি বহুত উইক সেইকাৰণে কিছু কথা আমাৰ ইমানুৱেল ডাঙৰীয়াই ডেলিগেট হাউচত জনাব বিচাৰিছোঁ আৰু আপোনালোকেও যদি কিবা ক'বলৈ মন আছে ডেলিগেটৰ পৰা আপোনালোকে আহি পেলাই আমাক সাজেষ্ট কৰিব পাৰিব দেই থ্যাংক ইউ এই আমাৰ দলৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট বহুত যিমানবিলাক ৰিজলিউশ্যন আছে যিমানবিলাক প্ৰস্তাৱ আহিছে এই প্ৰস্তাৱসমূহত যি জানো বৰ্তমানৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নিজাববীয়া ঘৰত এটা পইচাও নাই হাগ্ৰামা মহিলাৰ দিনত সৰ্বমুঠ ৰেভিনিউ কালেকশ্যন ৰেভিনিউ জেনেৰেশ্যন 261 লৈকে গৈছিলে ট্ৰান্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা ৰেভিনিউ আহে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আহে তাৰপিছত ৰেভিনিউ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা আহে আকৌ আমাৰ এক্সাইজ ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা ৰেভিনিউ শ্বেয়াৰিঙৰ কথা প্ৰায় সমূলি সিদ্ধান্তত আমি উপনীত হৈছিলোঁ তেনে সন্ধিক্ষণতে চৰকাৰখন সলনি হৈ গ'ল গতিকে আমাৰ প্ৰধান আৰু প্ৰথম উদ্দেশ্যটো হ'ব বিটিচি গঠন হোৱাৰ পিছত আমি ৰেভিনিউ জেনেৰেশ্যনটো আমি দুগুণ উৎসাহেৰে যিমান ৰিচোৰ্চেছ আছে উইল ট্ৰাই আউট লেভেল বেষ্ট টু টেপ অল দ্য ৰিচোৰ্চেছ গতিকে 4টা ডিজিট 5টা ডিজিট বঢ়াই দিম গতিকে এইটো এটা প্ৰধান আৰু প্ৰথম আমাৰ উদ্দেশ্য হ'ব আৰু ইয়াৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰিব ৰেভিনিউ কালেকশ্যন আৰু চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্ট ফাণ্ডিং ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট ফাণ্ডিং তাৰপিছত আমাৰ ফাইনেন্স কমিশ্যনৰ পৰা যি আহে সৰ্বমুঠ বিটিচিয়ে আগতে হাগ্ৰামৰ নেতৃত্বত 3000 crore এণ্ড এবাভ আমি খৰচ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হৈছিলোঁ কিন্তু যোৱাবাৰ বিটিআৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত সৰ্বমুঠ খুব বেছি 800 and 900 crore তাকো মানে সময়মতে খৰচ কৰিব পৰা নাই খৰচ কৰিলেও ইউচি দিব পৰা নাই যে ক'ত খৰচ কৰা হৈছে গতিকে খৰচ কৰাৰ হিচাপটো দিলেহে আকৌ খৰচ কৰিবৰ কাৰণে পইচা আহি যায় Hazar ki jakhu dekhiya hazar ki jakhu na soya raije rata janjo ai ha sakhi do je bhai gulshan de bhasha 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 Zindabad, Hyderabad, Mohinari. Welcome, BPM Punjab. Zindabad, Hyderabad, Mohinari. So
मोनसे हादरनि जादों कम्पिटिसन फैयै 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 बयबो बिपिएफखौ लिरखांहोनि जै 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 हाग्रामासाखौ जै खालामनि जै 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 हाग्रामासाखौ जै खालामनि जै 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 Thank you. रोजा साबायखर थाबाय जोंनि रिपेन बसुमतारी बिथांनिसिम मिलौदो गारांजों जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोनग्लाय होनायनि थाखाय धन्यबाद थाकिल परम श्रद्धार আমার আজির डेलिगेट आरो ओपन मीटिंग बेवहाय ओंखाम संग्रा आरो बेवहाय जागोन दिनैनि जे जेसेबांनाखि मिटिं बेवहाय आङो गोबांथार बेबायदिनो दिनैहाय दिन्थिलांगोन ओमफ्राय दिन्थिनायजों लोगोसे आङो सारमोनावहाय फंनैसो मिथिनानै लागोन जे नैबे मिटिंआवहाय माबायदि जानाय केपासिटि बानायदों बेसेबांसिम केपासिटि बानायदों दा आङो नैबे जानायनि जेसेबांनाखि केपासिटि बानायदों आङो जोंनि जेम्स सारनावहाय आङो मिथिनानै लागोन दा सार बेवहाय माबायदि बेसेबांसिमनि जानायनि केपासिटिखौ बानायनाय जादों बेवहाय साथाम जोंनि मेनेजारफोर दङ मालिकफोर दङ जोङो आलादा आलादा होदों नैबे मोनसे हौरै मोनसे खमसे खम 9000सो मानसिया जाजागोन आरोखि मोनथामजों दा जोङो ना होदों जिहेतु पार्टी मिटिं नालाय बेयाव बेदरफोरखौ उसुबिदा जायो ना होदों कफिखौ जोङो दै गुदुंजों सुदों जाहाथे उदै गाज्रि जाया आलु कफि बिनिफ्राय साटनि थागोन दालि थागोन माबा माबि बाथोन खारलाबायगोन जिखुनु जा डेलिगेटआ जागायनोसै फ्लेग हस्टिं अलरेडि जाबाय मार्टियार्सनि जाबाय डेलिगेटआ जोङो 1थासोआव फोजोबगोन 1थासोआव फोजोबनानै बेखौ ओंखामखौ जाहोनायनि बेबस्था खालामगोन दा दिनैनि नैबे मिटिंआवहाय गाहाय आलासिफ्रा बेवहाय सोर सोर नुजाफैगोन सार गाहाय आलासि होननाय गैया जोंनि हाग्रामा सारानो गाहाय आलासि जिहेतु बेयो जोंनि डेलिगेट सेटिं जागोन मैया क'क्राझाराव सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि जाबाय रिजलिउसनफोर बिराद मोजां लादों जोंनि गोरिबफोरनि थाखाय गोबां आसनिफोर जों लादों दा बेखौ जोङो दा मोनथिगोन बे जोंनि डेलिगेट सेटिंआव जोङो मैया आरो दिनै मा लानाय जायो आरो रायजो राजाफ्राबो जोंहा डेलिगेटफ्रा माबाफोर उत्थापन खालामनो हागौ गासैबो आङो मैया दङमोन जोङो सारजों आंजों दङमोन जे CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटियाव सेन्ट्रेलाव गोबां माने बे पसिसाव जों गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो गोबां रोखोमनि माने जोंनि BTCनि थाखाय BTCनि रायजो राजाफोरनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरनिफ्राय लानानै धनिसिमाव फरायसा आरो गोबां स्पर्ट्स आरो गोबां रोखोमनि आसनिफोर मोजां आसनिफोरखौ जोङो एडप्ट खालामदों बेखौनो लानानै BTCआव खामानि मावगोन बेवहाय ओरैनो अनुमान बेसेबांसिम दिनैहाय पाब्लिक गेदारिंखौहाय मोननाय जादों सार जोङो बांद्राय पाब्लिक जोङो लिङाखै जोङो जिहेतु सेन्ट्रेलनि बे कनफारेन्स हिसाबै आरो सानसेल' हिसाबै जोङो डेलिगेट खमसे खम मोनसे ब्लकआव पार ब्लक जोङो 100 जोङो लिंदों दा 40टा जोंहा ब्लक दङ बे हिसाबै 100 फैगोन 100 बिनि बांसिनबो फैदों आङो खाराव बेसेबां जायो 8-9 हाजार बिदिखौ जों माने आसा खालामदों आरोखि दा गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मिथिनायनि थाखाय नैबेवहाय जानाय लोंनाय केपासिटिखौ बानायदों लोगोफोर ओरैबायदि मोजां आदै नोंसोरनो सङो नामा जोंबो सङो ना एवनायाव बाहागो ना बेबायदिनो जानाय माने जेनेरेलि बेबायदि मिटिं दावथिङावहाय माने नाखौ बांसिनलै होनाय जायो जेनेरेल बयबो जाजानाय हिसाबै बेवहाय गोबां बेबायदि जानाय आयजन बानायनाय जादों आरोखि ना ओमफ्राय आदै नोंसोरो मा गामिनि जों खाग्राबारि आच्छा साबैसे ग्रुप दं नोंसिनि संग्राया जोङो दा 11 जन फैदों 11 जन आच्छा दे